खौसेथि बर' सुबुं आफादनि 9थि बोसोरसालिया जथुम्माखौ 2023 मायथाइनि जानुवारि दानाव खुंनो थाखाय थि खालामनाय जादों। दिनै बेखौ लानानैनो गुवाहाटीनि साहित्य कमप्लेक्सआव बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों लोब्बा जानानै खामानि मावबोनाय गुवाहाटीनि गोरों गोराफोरजों जयै सावरायनाय हाबाफारिया जालाङो। जथुम्मानि बानजाय आफादखौ बोहैथि दाननि 25 अक्ट'आव गुवाहाटीजों नांजाबनानै थानाय जिल्लाफोरखौ लानानै दानाय जागोन। खौसेथि बर' सुबुं आफादनि 9थि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्माखौ 2023 मायथाइनि जानुवारि दानाव खुंनायनि थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादा जोङो लाहार फाहार खालामबाय थादों। दिनै बिनिनो गुवाहाटी नैबे साहित्य कमप्लेक्सआव मोनसे गेवलां मेल जोङो गुवाहाटी ओनसोलनि बिभिन्न लेभेलाव बर'नि दोलो आफाद संगठनफोरखौ दैथायबोबाय थानाय आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों लोब्बा थानानै खामानि मावबाय थानाय गुवाहाटीनि गोरों गोरा सुबुंफोरखौ लानानै मोनसे जोङो बिथांमोनजों सावरायदों। सावरायलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे बाथ्राखौ थि खालामदों दे एबार जिहेतु गुवाहाटीयाव 9थि बोसोरारि जथुम्मा जागोन, बिनि थाखाय जि बानजाय आफाद बे बानजाय आफादखौ बे बोहैथि दाननि 25 अक्ट'खालि जोङो गुवाहाटीनि नैबे साहित्य कमप्लेक्सआवनो आबुङै दाफुंनायनि मोनसे सावरायलायदों। जोङो गाहायै एबारनि जि बोसोरारि जथुम्मा बे बोसोरारि जथुम्मानि हस्ट जिल्ला हिसाबै जोङो गुवाहाटीजों नांजाबनानै थानाय माखासे जिल्लाफोरखौ जयै सरजाबनानै जोङो बानजाय आफादखौ दागोन। जेरै गुवाहाटी जिल्ला, कामरुप जिल्ला, रङिया, नलबारि आरो उत्तर गुवाहाटी बे ओनसोलखौ लानानै जोङो बानजाय आफादखौ आबुङै दागोन आरो जोङो मिजिंथिदों जे गासैबो दल संगठन हारि माहारि धोरोम बोरोन बासियाजासे जोंनि एबार जानो गोनां जि बोसोरारि जथुम्मा बे बोसोरारि जथुम्मायाव जाहाथे बयबो हेफाजाब होयो।